क'क्राझारनि हस्पिटालखौहाय बोखारनो नागिरदों दा बे आबैया मा बुंगोन बेनि सायाव? बेखौनोथ' होनदों आङो बे जोंनि हस्पिटालखौ जों हरनो हाया होनदां हजोंहाय बारहोहरनो हाया दा बै गोदान हस्पिटाल होनदों दा माबायाव बेसरगाव होननाया जों बाहाय हरनो हाया होनदों जोंहा खाथि खालानि मानसि जों बेमारि लाबोनांगौ मा नांगौ जों गोरिब दुखि मानसि जों गोनांनिल' मानसि सब गोनां गैयि दङना सावथाल गार' बर' मेर' गासैबो दंजोबो बांगाल जुंगाल बे गासिबो मानसिखौ जों लानानै जोंहा बाहाय धरना होनाया दा मोजां जानांगौ आरो होबावनांगौसो बेल' नङा जों मैयासो खोनादों आंहा मिथिया आं बुरिबायबो आंहा जिरायनोबो हाथारा माबो हाथारा आं मैयाबो फैनाय जायाखै नै दिनैसो फैदों आं दा बेखौनो जोङो खोनानानै गाज्रि मोनदों आरो जों बयस जाबाय जों थैनानै थांगोन फिसा फिसौनि खालामजोबनांगौना गासिबो मोजां गाज्रिनि थाखायसो बियो दिनै आफानि नामै जुमानदों थुनमन्थ्रि थैनानै थांबाय बियो जोंनि हारिफ्रा गासिबोखौ बे धन्यबाद होनानै थांबाय बे थैलांबा 25 बोसोरसो बेबायदि मन्थ्रि जानो मोन्दों आजां गाजां एम पि आवबो थांबाय दा एम पि आव थानानै नै बेबायदि हथबम्ब जाबाय जोंबो मिथिस्लाबाखिसै जोंनावनो अखानायग्रोमोनना थाङोमोन बियो सिबाय औवा बारियाव जों माइ सौनाय माइरं खुरनायखौ लैख' हैयोमोन बे आफाया बिराद मानसि मोजांखा जों दा बेखौ बुंनानै आङो मा बुंनो हाबावनो